बे समाव बोथोरखौ लानानै मोनसे गिदिर खौरां जोबोद दुंहाव थासारिनि गेजेराव अखा बे समाव बोथोर बिगियान मिरुआ सांग्रांथि रादाब फोसावदों नंगौ बोथोर बिगियान मिरुआ बे समाव माखासे ओनसोलाव येलो एलार्ट फोसावदों 33-34 डिग्रीनि दुंथाया नोगोरजों लोगोसे रायजोनि काहु जिल्लायाव गोबां खहा खालामदोंमोन होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों आरो बे समावनो हरखाबै अखा हादों गलाघाट आरो खलगन्जआव गोबां अखा हादों होनना बोथोर बिगियान मिरुआ फोसावदों आरो बे समाव बोथोर बिगियान मिरुआ मोन 11 जिल्लाफोराव येलो एलार्ट फोसावदों बोथोर बिगियान मिरुआ जिल्लाफोराव येलो एलार्ट फोसावनाय बायदिब्ला धुबुरी कक्राझार बङाइगाव चिरां गवालपारा नलबारि नगाव तेजपुर बिश्वनाथ धेमाजि हाइलाकान्दि आरो काछाराव येलो एलार्ट फोसावदों होनना मिथिनो मोननाय जादों बे समाव बोथोरखौ लानानै मोनसे गिदिर खौरां जोबोद दुंहाव थासारिनि गेजेराव अखा बे समाव बोथोर बिगियान मिरुआ सांग्रांथि रादाब फोसावदों नंगौ बोथोर बिगियान मिरुआ बे समाव माखासे ओनसोलाव येलो एलार्ट फोसावदों 33-34 डिग्रीनि दुंथाया नोगोरजों लोगोसे रायजोनि काहु जिल्लायाव गोबां खहा खालामदोंमोन होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों आरो बे समावनो हरखाबै अखा हादों गलाघाट आरो खलगन्जआव गोबां अखा हादों होनना बोथोर बिगियान मिरुआ फोसावदों आरो बे समाव बोथोर बिगियान मिरुआ मोन 11 जिल्लाफोराव येलो एलार्ट फोसावदों बोथोर बिगियान मिरुआ जिल्लाफोराव येलो एलार्ट फोसावनाय बायदिब्ला धुबुरी कक्राझार बङाइगाव चिरां गवालपारा नलबारि नगाव तेजपुर बिश्वनाथ धेमाजि हाइलाकान्दि आरो काछाराव येलो एलार्ट फोसावदों होनना मिथिनो मोननाय जादों